खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बर्मानि सासे बर' लाइमोना गुबुन रायजोआव गोमानानै दङ। गिबि खोलोबनि पन्चायत बिसायख'थियाव 70.19 भट गोलैदों। मानासाव सुरां सिखारिफ्रा माथाम मैदेर गावथारनानै हाथायलांदों। रेशन कार्ड गोनां नखरा अक्ट'बरनिफ्राय माइरंजों लोगोसे दालि, सिनि आरो संख्रिबो मोनगोन बुंदों हिमन्त। नलबारियाव गौरब गगैखौ गोसोम फिरफिला दिन्थिनानै सोमावसारदों। जापाननि मोनसे थान्दै हानजाया आसामाव दावबायफैदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गुबुन रायजोआव आरोबाव सासे बर' लाइमोना गोमानायनि खौरां मोनदों। गुबुन रायजोआव खामानि नागिरनानै थांनाय बाक्सा जिल्लानि सासे लाइमोना गोमानानै दङ। गुबुन रायजोआव गोमानानै थानाय लाइमोनखौ बर्मानि साखाथियावनो थानाय भगपुर गामिनि रुंसारि सबिन स्वर्गियारि आरो रेबती स्वर्गियारिनि सासेल' फिसाज्ला बुद्धु स्वर्गियारि 34 बोसोर होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला लोगोफोरजों लोगोसे गुबुन रायजोआव खामानि नागिरनानै खोला भारत फारसे रावना होदोंमोन बुद्धु स्वर्गियारिया। बुद्धु आरो बिनि लोगोफोरा थांनाय 28 एप्रिल खालि बेंगालुरु एक्सप्रेस रेलगारिजों रङियानिफ्राय रावना होदोंमोन। नाथाय थांखिनाय जायगायाव सौहैनाय समाव लोगोफोरा बुद्धुखौ नागिरनानै मोनाखै। अब्लासो बुद्धुआ बबेयावबा थाबोना गोमानायखौ गुमुर मोनो। बेनि उनाव बे जाथाय एबा गोमानायनि खौरांखौ न'आव फोरमायहरो। रिपर्ट बायदिब्ला बुद्धु स्वर्गियारिनि मबाइल फना सिगांनिफ्रायनो सुइच अफ जानानै दंखायोमोन। बेनि बागै नखरनि सोद्रोमाफोरा बर्मा पुलिस थानायाव मिसिं रिपर्ट दाखिल खालामो आरो रङिया रेल स्टेशनावबो रिपर्ट होयो। आसाम पन्चायत बिसायख'थिनि गिबि खोलोबनि भट आजावनाया 2 मे शुक्रबार खालि जानानै थांबाय। शुक्रबार खालि रायजोनि मोन 14 जिल्लायाव खुंदों गिबि खोलोबनि पन्चायत बिसायख'थि। रिपर्ट बायदिब्ला गिबि खोलोबाव गासै 70.19% भट गोलैदों। रायजोनि गासै 14 जिल्लानि गेजेराव गिबि खोलोबनि बिसायख'थियाव माजुलियाव बांसिन भट गोलैदों। माजुलिनि रायजोफोरा दोलै नोगोरै भट होनो ओंखारबोदों देग्लायनि पन्चायत बिसायख'थियाव। डाटा बायदियै माजुलियाव 80.02% भट होदों। बेनि उनाव 77.14% भटनि हारजों नैथियाव दङ धेमाजि जिल्लाया आरो थामथियाव दङ हाइलाकान्दि जिल्लाया। हाइलाकान्दियाव गासै 73.5% भट गोलैदों। गुबुन फारसे सनितपुर जिल्लायाव खमसिन भट गोलैदों। सनितपुर आरो श्रीभूमि जिल्लायाव 61% भटारआ भट होनो ओंखारबोदों। बबेखानि गिबि खोलोबनि बिसायख'थियाव माखासे एंगारहायै जाहोनफोरनि थाखाय गुबुन गुबुन जिल्लानि 43 भट मिरुफोराव रिपल जादों एबा भट आजावफिननाय जादों। शुक्रबार खालि सानाव मानास नेशनेल पार्कआव सुरां सिखारिफ्रा माथाम मैदेरखौ सिखार खालामनानै हाथाय दानख'नानै लांनाय जाथायखौ दिनै हाग्रा बिफान आरो मानास नेशनेल पार्क अथ'रिटिआ गांसे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों रोखा खालामदों। प्रेस बिबुंसाराव फोरमायथिनाय बायदिब्ला मानास नेशनेल पार्क आरो टाइगार रिजार्भनि फानबारि रेन्जनि सिखा रिजार्भ ओनसोलाव मासे बिमा आरो मासे फिसा मैदेरखौ सुरां सिखारिफ्रा गावथारनानै हाथायखौ दानख'नानै लाङो। बेनि अनगायैबो फानबारि रेन्जनिनो बनसन ओनसोलनि मोनसे दै बाहागोआव सेवग्लिनो लाहांनाय मासे मैदेरनि सह'खौबो बोखांनो हायो। बै मैदेरा मिथिंगानि नेम बायदियै बैसो जानानै थैदों होननानै प्रेस बिबुंसाराव बुंनाय जादों। मख'नो गोनांदि बे जाथायनि सायाव हाग्रा बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोर, जुनार डाक्टार आरो स्पेशेल टीमआ जाथायसालियाव थांनानै नायबिजिरनो जागायो। रिपर्ट बायदिब्ला जाथायसालियाव मोननाय माखासे फोरमानफोरखौ लानानैनो सुरां सिखारिफोरनि हेंथायै नायबिजिरनो जागायदों। नाथाय बे जाथायजों लोब्बा थानाय सासेबो सुरां सिखारिखौ दासिमबो हमनो हानाय जायाखै। रेशन कार्ड गोनां लाख लाख नखरफोरनि थाखाय गेदेर खौरां।
फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय रेशन कार्ड गोनां रायजोनि लाख लाख नखरफोरा माइरंजों लोगोसे दालि, सिनि आरो संख्रिबो मोननो हागोन। रायजो सरकारा रेशन कार्डनि जोहै खम बेसेनावनो माइरंजों लोगोसे दालि, सिनि आरो संख्रिबो होगोन होननानै शुक्रबारखालि धुबुरीयाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया पन्चायत बिसायख'थिनि फोसावदिंनाय रेलियाव बाहागो लानानै बे गेदेर बाथ्राखौ फोसावदों। गिबि मन्थ्रिया फोसावनाय बायदिब्ला रेशन कार्ड गोनां नखरफोरा 1 अक्ट'बरनिफ्राय सिनिखौ बाजारनि बेसेननिख्रुइ 30 रां खम बेसेनाव, संख्रिखौ 10 रां खम बेसेनाव आरो दालिखौ 30 रां खमसिन बेसेनाव मोननो हागोन। संग्रा गेस सिलिन्डारनि सायावबो गोनां बाथ्रा फोसावदों गिबि मन्थ्रिया। गिबि मन्थ्रिया बुङो दि आसामाव गेस सिलिन्डारनि बेसेना 950 रां आरो उजाला बिथांखिनि गेसनि बेसेना 550 रां। नाथाय 1 अक्ट'बरनिफ्राय संग्रा गेसखौ 650 राङाव होगोन आरो उजाला बिथांखिनि गेसखौ 250 राङाव होगोन। बबेखानि जों 9 थाखोनि फरायसाफोरनो साइकेल होदों, कलेज फरायनाय फरायसुलिफोरनो निजुत मयना आसनि होदों। दानिफ्राय डिग्री पास खालामनाय फरायसुला फरायसुलिफोरनोबो रां होगोन। डिग्री पास खालामनायनि उनाव बोसोरसेनि थाखाय गुबुन गुबुन सायख' आनजादनि आर'जलाइ होनाय बायदि बायदि गोनांथार खामानिनि थाखाय दानफायाव 2500 राङै होगोन आरो मेट्रिक आनजाद लिरनो गोनां गासैबो फरायसुला फरायसुलिफोरनोबो दानफायाव 300 राङै टिउसन फिस होगोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों। नलबारियाव गौरव गगৈखौ गोसोम फिरफिला दिन्थिनानै सोमावसारदों। पन्चायत बिसायख'थिनि फोसावदिंनाय मेलनि गेजेरावनो खुद्रिनाय रायजोफ्रा गौरव गगৈनो गोसोम फिरफिला दिन्थिदों। पाकिस्तानजों सोमोन्दो लाखिनायनि अजदाव कंग्रेसनि एमपि गौरव गगৈनि हेंथायै नलबारियाव रायजोफ्रा हेंथा सोमावसारदों। पन्चायत बिसायख'थिनि मेल सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो खुद्रिनाय रायजोफ्रा गौरव गगৈनो गोसोम फिरफिला दिन्थिनानै हेंथा सोमावसारो आरो गौरव गगৈ गो बेक, पाकिस्ताननि एजेन्ट गौरव गगৈ हुसियार, गौरव गगৈ हाय हाय बायदि बायदि स्लगानजों हस्रिखावो। मख'नो गोनांदि एमपि गौरव गगैआ शुक्रबारखालि नलबारियाव कंग्रेसनि मोनसे बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानो फैदोंमोन, जेराव गौरव गगैआ गोसोम फिरफिला आरो रायजोफोरनि हेंथा दिन्थिफुंनायजों मोगा-मोगि जानाङो। जापाननि एसेम्बलि बुंथिगिरि बुक'शिरो नुकागानि दैदेननायाव मोनसे थान्दै हान्जाया सानथामनि हाबाफारिजों आसामाव दावबायफैदों। सनिबारखालि आसाम एसेम्बलिनि लेङाइ बुंथिगिरि डक्टर नुमल ममिना थान्दै हान्जाखौ बरायो। खौरांगिरिनि सिगाङाव डक्टर नुमल ममिना बुंदों दि आथिखालाव जापाननिफ्राय फैनाय थान्दै हान्जाया आसामनि हारिमु आरो जापाननि हारिमुखौ फोजौखांहोनो थाखाय आरो हारिमुआरि सोलाय-सोल' खालामनानै मोननै हादरनि गेजेराव गोरोबलायनाय आरो गावजों गाव अनलायनाय लाबोनो थाखाय खाबु होगोन होननानै मिजिंथिनाय जादों। लोगोसे बे दावबायनाया आसामाव बिरोंदायारि बिथिङाव जौगानाय लाबोनो थाखाय बे हान्जाया दावबायफैदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।